माबाखौबो बुङो आङो फ्लयिं ब्रह्मखौबो बुङो नोङो अननानै फैफिन आंनो नोंखौनो नांगौ आं नोंखौनो लागोन आं नोंखौनो बजबफिनगोन फैफिन नों बिबि आं नोंखौनो नेनानै थागोन जेरावखि थाया नों फैफिन बिबि आं नोंखौनो नेनानै थागोन माब्ला हाबा जायामोन हाबा जानाया जोंना डिसेम्बर 15आवसोमोन जोंनि हाबाया 3 मासखौनो हमनानै लादो औ माबायदि अननाय दंमोन फिसायनिसिम आं बिराद जोथोन लायोमोन गावबो मिन्थिखायोमोन आंनि अननायखौ दिनै मानो बेफोरबायदि जाखो आंबो बुंनो हाला आरो मा साननानै जेनेबा बिदि जादों आंबो जेबो बुंनो हाला जिखुनु दा गोमानानै दं औ गोमानानै दं जेरावखि थाया फैफिनदों जेरावखि नुवा रायजो राजा आइ आफा गासिबो अननानै खोन्थाहरो आंनि फिसायखौ खिन्थु जाय हिनजावसानि नखरा बुंदों बेयो नोंनि फिसायासो लानानै थांदों बेबायदि मोनसे अजद खालामदों बिसोरो जेनेबा बिसोरो आंनि फिसायखौ लाना थांदों आंनि फिसायखौल' लाना थांदों होनबा जाया जेनेबा हिनजावाबोथ' मिन्थिदोंमोन ना आंजों हाबा जाखांनाय होननानै होमबा बे हिनजावाबो थांनाङामोन आंनि फिसायाल'थ' लाना खाराना दायाथ' हिनजावनिबो दं बिसोर सानैनिबो जागोन हिनजाव गोसो गैयाबाथ' दानथ'जोबसिगोन आङो सिखाजों मोनथिबायना ओरैबायदि जोंखाबाय आङो जोंनि समाजनि माखासे खायसे सेंग्रा सिख्ला हौवा हिनजाव हाबा जानाय हौवा जायै नोंसोरखौ दानथ'जोबगोन आङो ओरैबायदि जोंबाय आं दिनै मानो खि मोनदों इसाला मानो हाबा जायो आरो मानो खारो नै दाख्लै डिसेम्बरावसो हाबा जादों डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि दासो नै फेब्रुवारि हाबगासिनो दं होमबा दिनैसो मास मोनथामानो जायाखै अब्ला मा खि मोनजानि सोरखौबो लानानै खारखो बे हौवाया मालाय मा लाना खारखो मालाय हिनजावजों मा खि मोनजानि गोजावखौ बे मालाय जेनेबा नों हाबा जाखाबायमोनबा एथ' मोजां हिनजाव दंमोन एसेबां साफा हिनजावखामोन गावनि हिनजावा साबसिन जायखौ लाना खारदों बे साफायानो नङा माखौ लाना खारखो मा जादों जोंनि बर' समाजाव मा नांखो खालि सानबाबो सोरांबानो फेसबुकाव हिनजाव खानाय मोनल' गोदाजोबसिगौ आं सुखुला मानसिफोरखौ सारा जोंनि जायफोरनाखि देरफुनाय लाइमोनफोरखौ गासिबो फोरोंजोबसिगोन जायफोर देरफुनाय दिनैसिम फरायगासिनो दङ सालाफोर गावसोरबोथ' रोंखाला गावसोरबो गावसोरनि गथ' गथायखौ मोजां गियान सोनो हानाय माबा मोनसे मोजां फरायनाय माबायानो गैखाला नलेजआथ' गैखाया सालाफोर खालि लासिंसो मालायनि हिनजावनि देहाखौ लब जानानै मालायनि हौवानि देहाखौ लब जानानै खारनाय नोंसोरनि बुस्थुखौ हास'ना फैजोबनांसिगौ आं दिनै जोंदों मानोबा आं सुखुनाय मोनला मानोना जोंनि बर' समाजाव ओरैबायदि जौगानाय जाबाय लासिं जाबाय माब्लानि दिनाव बेफोरबायदि थासारिया जोबबावगोनथाय बुंनो हाथावला जाबाय ओरैबायदि जौगानायाव सोरबा माबा गावनि देहाखौ फाननानै जादोंनो सोरबा माबा खालामदोंनो सोरबा हिनजाव थाखासेबाबो सोरबा हौवाजों नायमारदों सोरबा हौवाया हिनजाव थाखासेबाबो हिनजावजों सोरबा हिनजावाबो सोरबा हौवाजों नायमारनाय खारनाय मा खि मोनजानानै माखौ गोसोनानै माखौ लानानै हाबा जाखो जेन'बा आरो दिनै मा दखान बेफोरबायदि खानायाव दखान दङ होमबा मा नायनानै हाबा जाखो बेजों मानो हाबा जाखो जेन'बा साला सोरनिबा हिनजावा मोजां हौवाया गाज्रिनो खारबाय सोरनिबा हौवाया बिराद मोजां बिस्रा हिनजावा खारबाय हो स' मा खि मोनजानानै बेफोरबायदि जादों जेन'बा सोरखौ सोलोंदों माखौ सोलोंदों मबाइला बिराद गिदिर मोनसे जम जाबाय जोंनि थाखाय जम मबाइला जोंनि थाखाय बर' समाजनि मोनसे जम राजा जाबाय बियो मिथिबायना स' बिनिखायनो मबाइल नायै मबाइलाव गाज्रि गेसाव गोफोन भिडिअ नायै खुनु उन्दैबो मोनथिला माबाबो मोनथिला बेफोरबायदिनो जोंनि मानसिफ्रा जाजोब्बायलै दिनै सोर बिसिबां माबायदि कमेन्ट हरो आंखौ खिन्थु आं ओरैबायदि जोंखादों दा मबाइलखौबो दा देखुजोबनोसै आंनि मबाइलखौबाबो जोंबाय आङो सोरांबानो बेफोरबायदिसै बे दानि देरफुनाय उन्दै गथ'फ्रा जेन'बा बिसोर मा सोलोंगोन दा जेन'बा बिसोरखौ मा गियान होगोन साला गावथ' सासे मोजां सोरबा गथ'खौ मोजां एडभाइस होनो रोंखाया सोरबा गथ'खौ मोजां बुजायनोबो रोंखाया समाजनि थाखाय माने मोनसेबो बाथ्रा मोजां बुंनो रोंखाया साला सोरनिबा मोजां हिनजावफोर नुबा बिनि देहाखौ नुबा लब जानानै खारनाय सोरनिबा माबा मोनसे नुबा बेखौ लब जानानै दोनखारनाय माने खारनाय बोरैबा जुदि जोंनि नोजोराव गोलैफ्लाङोबा आं खिन्थु मानसि नङा आंना जुदा रागाया नांगौबा बेसेबां मा जेल जायो जाथों ओरैबायदि सहायथावनो हायै जाबायलै बर' समाजा आरो दिनै मा जादों जेनेबा आरो बेफोरबायदि थासारिखौ नुसेयावबो जेनेबा जोंनि माखासे मानसिफ्राबो मा जाखो जेनेबा गाबनो ना मिनिनोसो मोनखाबाय आं ओरैबायदि जाखाबाय लासिं जाबाय बाहेरायाव ओंखारनो हायि
अबस्था जाबाय बेफोरबायदि घटनायाव गोलैबाय नोङो मबाइलखौ नायगोन दा नै बेफोरबायदिनो खुनु मोनसे माबाखौनो ओंखारला दानि दिनाव हा नोङो नै जे मा नै दाखालिसो खारनायनि घटना नैबे मैयानि ओंखारबाय इसिबां नोङो दाखालि थांनाय डिसेम्बरावसो हाबा जादों हाबा जानाय लोगो लोगो बोरै खारखो जेन'बा दाखालिसो हाबा जाबाय मास मोनथामानो जायाखै गोसो थोलायनानै हाबा जायामोन ना नायनानै हाबा जायामोन माबोरै हाबा जायामोन मानो रिजोना मा जेन'बा मानो खारखो इसिबां जुदि लबथारबा मानो हाबा जायो बे रेन्डि हलफ्राव थांनानै रेन्डिफोरखौ हाजारबार हाबा लाहैबानो जायोना रेन्डिफोरखौ हाबा लाहैबानो जायोना हौवाफ्रा जुदि इसिबां लब दंबा मालायनि देहाखौ गावनि हिनजाव थासेयाव जुदि मालायखौ इसिबां जुदि इन्टारेस्ट दंबा बे रेन्डि हलफ्राव थांनानै रेन्डिफ्राव लाहैजोबबानो जायोना आरो बेफोरबायदिनो जों जाहैबाय जोंनि बर' समाजनि खायसे हौवा आरो हिनजाव बे हौवा आरो हिनजावफ्रा दुनियानि जाबाय बैफोरबायदिनि थाखायनो सोरबा सोरबानि जेरै मोजां माने हौवा हिनजावफोरनि मान सनमान जाग्रा जाजोब्बाय समाजाव गुबुंले खालामबाय गामियाव जगायनो मोनसे थासारि सोरजिना गालांबाय खुनु गावनि बिमा बिफाबो मान सनमान गैला गावनि जेन'बा फिसा फिसौनि मान सनमान गैला सोरबा बिजामादै मोनलायलायनायाबो खारो सोरबा बिहामजो मोननायाबो खारो सोरबा थैनोसै मानसियाबो खारो खालि खारनाय खालि दोनखारनाय खालि दोननाय मा सोलोंनो जेन'बा मा सोलोंखो जोंनि मानसिफ्रा टेक्न'लजि जुग हिसाबै मबाइलखौ लानानै मबाइलनिफ्राय मोजां गियान सोलोंनांगौसो मोजां नलेजसो सोलोंनांगौ दंमोन मा खि मोनजानाय माखौ सोलोंखो जेनेबा मा नलेज सोलोंखो जोंनि मानसिफ्रा मा सोलोंखो जेन'बा आजिखालि नोङो उन्दै उन्दै गथ'फोरखौ जायफोरनाखि जेन'बा दिनैसिम फरायगासिनो दङ सोरबा न'खराव एसे नांलाय खमलाय जादों मा जादों बेफोरखौ बुजायनो नालासै साला मालायखौ अर सुनानै होनायाबो बारा आरो बेफोरबायदि दोनखारलायनायाबो दिनै जोंनि समाजाव बारानिफ्राय बारा जागासिनो जादों जोंनो लां दिनै ओरैबायदि मोनसे थासारि जाबाय जोंनि गेजेराव लासिं थासारि जगायनो जाजोब्बाय दाद मासनि मा खिसिमनानै हाबा जादों मा खालामदों मा जानानै बेफोरबायदि लाना खारदों गावनि बिसिया थोआ सासे हौवानि थाखायबो आरो सोरबा सासे हिनजावनि थाखायबो गावनि फिसायनि माबाया थोआ ओरैबायदि मानसि जगायनो सालाबो फिसा फिसौआबो गावस्रा देनां बेबायदि जाजोबखागोन बिसिनि फिसा फिसौआबो सानसे बेफोरबायदिनो लाइन माने एन्जर सिखा बायदि लाइन होसोफाखागोन गासिबो ओंखायनो आं ओरैबायदि रागा जोंनो मोनबा फुरा दानस'जोबगौ आं दिनै ओरैबायदि जोंदों आं जोंनानै बिदिखौ बानायदों आं मानोना बिखा बिखौ आं बिराद हजम खालामना दंमोन खिन्थु नैबे केसा बिराद गाज्रिसिन जादों जेन'बा साला फौजि मावोलै बेथ' एसेबां गासिनोसै दिनै साख्रिया गासिबो सासपेन्ड जाजोबगोन ना केस होयोबा गासिबो थांजोबगोन बियो खम मोनाखै बियो आरो नोङो मैया दाखालिसो हाबा जानानै नोङो गावनि हिनजावानो बेसेबांबा समायनाखा सुन्दरिखा गावनि हिनजावानो गावनि थोजासेखा आरो जायखौ लाना खारदों गुजि गुजासोखा माखौ फसायना लाना खारखो बियो माजों बे मबाइलजों नङा मा मबाइलजोंनो जोब गासिबो हेल' जोंनो रायदावबाय आनननो माबानो रायलायनानै दिनै लानानै खारबाय जेखि जाया मानो जोंनि गासैबो जोंनि जेनोखि हारियाव जेसेबांनाखि दल संगठनफोर गैया मानो जेसेबांनाखि राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोर गैयामोन मानो जुदि बिथांमोना जुदि माबा मोनसे गोदाव सोराव खिलाबाय थानाय जुदि जोंनि समाजनि फारसे जुदि जेबो खामानि मावलायाबा नुनानै जुदि जों नुयैबायदि मेगन मेसेमान थालायोब्ला जोंनि बर' हारिया बेफोरबायदिजों ओरैबायदि मोनसे गाहाय थाखो थार्ड क्लास केसाव बायराव थांसिगोन आरो बिनिफ्राय रावबो होबथानो हानाय नंला आं बेखौ दिनै बुंखाबाय